लैहोर ओंखारबोदों गामियाव बहुत बेले बेजे जागासिनो दं जोंहा गाननाय जोमनायनि नोंथांमोन एखेबारे सोरबा हारसा हिनजाव सोरबा बैसां हिनजाव जाजोब्बाय जों गामियाव ओमफ्राय जों इसोरखौ जोंनि आयेन मथे माने मोजां आयेनखौ लानो खोथाबा इसोरो लानो नागिरा बेखौनो दा दावराव दावसि जाबाय दंनो जों दा सेटेल खालामलायनो ओंखारलायगासिनो दं नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों जोंनि गामिनि बेले बेजेफोरखौ एसे नायहोलांदो नोंथांमोन जोबोर रागा जोङै आइजोफोरा ओंखारबोदों ओइ मा होननांगौ एसे बुंना होलाय जोंनि बर' गामियाव गाननाय जोमनायनि खुनु गुन्दुगुल जादों भेलुलेस बिहामजो मालाय हारि लाबोनायाबो दख'ना गाननांगौ आरो बर'खा रायलायनांगौ हारसाफोरासो माने जोंखौ गाग्लाबजोबनो नागिरदों नोंथांमोन जों गाग्लाब जानायनि हारि नङा जोंना ड्रेस दङ मान दङ सनमान दङ बेखायनो जों दावहा नांनो जुजिबोगासिनो दं दा नोंथांमोन आंजों लोगोसे नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायहोलांबाय था फोजोबनो सानाखै खिन्थु नाथाय गुबुन हारिनि मानसिफोरा फैयै जों गामिखौ बहुत गुबुंले खालामजोब्बाय दिनै जोंनि स्कुलखौबो फोजोबबाय बिथांमोनानो इसोरो स्कुलाव होनो थाखाय जों गथ' बिनो थांबाबो इसोरो लेथायो जे बर'फोरा होबा जों होगोन नाथाय बर'फोरा होबाबो इसोरो होआ आरो गामियाव गथ' गथायाथ' बारा गैया नों आंनि होननानै खोब बारा 10-12 जन ओंखारो बेखिनि गेजेरावबो इसोरो माने स्कुलाव होनो नागिरा नोंथांमोन ओमफ्राय जों बर'फोरा ओंखारबाय इसोरो आमार दरकार नै आमी भाषा नाजानो आमी किबा नाजानो होनना बुङो भाषा नाजानिले बर' दख'ना पिन्धिबो नयले बर'फोरजों मानो ओंखारबोनांगौ इसोरो नोंथांमोन आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायहोलांदो जोंनि गामिनि बेले बेजेफोरखौ अब्ला थ'दो हौवाखौ नांगौबानो लानो हायो गोसो थोना फैनो हायो नाथाय नियम कानुनफोरखौ इसोरो लानो बायो दख'नाखौबो गाननो बायो नोंथांमोन जों एबार गारनायाव गैया जोंनि गामिया बहुत थान्दा मुन्दा मोजां गामिमोन जोङो एसे इसोरखौ बुजायनानै लाखिदोंमोन नाथाय इसोरो बुजिनोनो नाजाया बहुत माने दिनै इसोरखौ साफा सानै हारसाफोर थानायाव जोङो इसोरखौ गाननोबो होदोंमोन ना खिन्थु नाथाय इसोरो निजेबो गानदों हौवाखौबो सिङाव दोनदों ओमफ्राय दा माने फिसालाफोरा बिहामजो लाबोनायखौबो इसोरो माने बिहामजोखौबो हारसा बनायदों नोंथांमोन आंजों एखे पुरा जों एबार नागारा नोंथांमोन नायबाय था आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों मोना लखिमपुर सरायमुरिया गामि एकदम आरो आंखौ सोरबा कमेन्टआव सोंहरो आब'आ जारौआ माबा मा होनो आंखौ बिदि होनो माने हारसा नामा आं हारसा नङा आं बर'सो आं सासे बर'सो नाथाय इउटिउबाव मोनफ्रोमबो बाथ्राखौ बर' होनबाय थानो हाया माने बेखौ मालाबा हारसायावबो बुंनो लागा जायो नंगौना नङा बुजिनो थाखाय आं सासे बर' आइजोसो नोंथांमोन फैदा ड्रेस गानहोनो नागिरनायनि जोंखौ बदनाम खालायदों जल्दि फै लोगोफोर ओइनो जोंना आइजोफोरा गोख्रों जाबायानो बर' आइजोफोरा जेरावबो आखा फाखाखा नाथाय बैसां हारसाफोरासो बिराद गन्डगल खालामबाय दं आइजोफोर जों गारगोन ना गारा दिनै गारा बुहुद रुलायनाय जागोन नोंथांमोन गारनायाव गैया जों हारिखौ फोजोबनो सानाखै मालाबाबो साना हारिया जोंनाव हाबा जाफैदोंबा जोंनि नियम निथि गाननाय जोमनायखौ लानांगोन फै जल्दि फै बेबो सासे बर' आइजोनि बिमानि खोथाखौ खोनासंनो नागिरा ओइ बेसि दमनि दिबि नै माबायदि दे बुजायबाबो बुजिया इसोरो जोंखौ दख'ना गानहोनो नागिरनायनि लोगोफोरैनो फै जों फट'मा हबा एहेতি আমাৰ কথা নলয় নহয় এটা পাব চেনটো बाग्रांगासिनो दंथारो गारनायाव गैया ओरैनो समाजाव इसोर ओंखारबोनो हाया दख'ना गाननानै नोंथांमोन नाथाय जोंखौ सेखालानासो होसोबोनो हायो नुवाखै हारसिंनो बिरदावगासिनो दङ नोंथांमोन नाय जोंनि गामिया बेसे बेले बेजे मानि कारनाव स्कुला थैदों नोंथांमोन नाय जों बेसे दुखुथिया जाना दं नोंथांमोन जों गारनायाव गैया इसोरखौ गारनायाव गैया इसोरो आब'खौबो अपमान खालायदों रायजोखौबो अपमान खालायदों आंखौ दिनै बुजुलायदों इसोरो नोंथांमोन नायनालाय बे भिडिअनि गेजेरजों गारनायाव पार्टिया थागिम जोंनो बुजा नांगौबा जोंनो बुजा जोंहा खिन्थु इयो निउसआ
गोजौआव मोनहैगोन गोजौआव मोनहैगोन जोंनो बुजागोन गोजौआव मोनहैगोन साला जों दे लसै लसै जों खैनो सा नोंथांमोन ओइनो हा खुबैलायदों नै हा खुबैनानै नै आंखौ दं मुजुलायदों आंखौ मुगैनाय माने जोंनि आइजोफोरखौ मुजुनाय हा खुबै सेखा लाना होसोबोदों नोंथांमोन जों गारनायाव गैया गावनि प्राइभेट पार्टखौ देखायनानै इयो जोंखौ अपमान खालामबाय दं जोंनि प्राइभेट पार्टखौ देखायनांगौ फिसालाफोराबो गन लालायनो ओंखारदों जों बायद'आव दिनै गनखौ लानानै देखायनो लागा जादों सेथाब लादों बे महिला माबानि आनसलिकनि प्रेसिडेन्टखौसो नांगौ आनसलिक सेन्ट्रेलनिफ्राय आबुं लिंहरगोन मिथियाखै जोङो कन्टेक्ट गैया सानदों नामा कन्टेक्ट गैया सानदों ओरैबायदि इखिनि मानसिया बेल' नामा आरो गैया नामा ओंखारनांगौ आंखौ बयबो जोंनि रायजोआ जोङो मिथिं नायनानै दिनैसिमबो जोङो न'आव थानो मोनाखै बिसोरो सिं सिं मिथिं नायनानै सिं सिं आयेन लानानै जोंजों जुजिलायबाय थायो मानो जुजियो आरो बैसाङा मिलायनानै आयेन लायो इसोरो हाबाबा बर' हिनजावखौ लिङो प्रग्रामबा बर' हिनजावखौ लिङो नाम न'आव बरायबा बर' हिनजावफोरखौ फैजानो लुगैयो दिनैनिफ्राय लुगैनाङा जोंखौ आरो जोंखौ लिंनोबो नाङा आरो जों हाबाबो नोंसोर हाबगोन ना हाबा जोङो मोसायाबो जों हाबनायाव गैया बिसोर माइ माइरं बुथुमनो टाइम मोनाखै जोंखौ गोरलै सानदों हदाय इसोरो गावबा गावनि प्राइभेट पार्टखौ देखायनानै जोंखौ लाजि फोनांबाय थायो प्राइभेट पार्टआ जोंनावबो दं हिनजावफोरनाव इसोरनाव गैया रायजोफोर खोनासं जोंनि जाथियाव फैनानै जोंनि बर' जातिखौ जोंनि हारसा जातिया सासे सानैयानो जोंखौ इमान बायदि गादबना नेग्लेक्ट खालामबाय थायो बिदि नेग्लेक्ट खालामनायखौ जों बोस्रांनांगौ जानजि खाफ्राना ओंखारबोनांगौ रायजो राजाफोर बर' जातिखौ जागृत खालामना जौगाखांनो होफिननांगौ गोदोना थानो होला जों आइखौनो होननानै नोंथांमोन जोंनि भिडिअ जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोन नोंथांनि खाथियाव निमाहा बिबाय आरो जुदि जेबो गोरोन्थि मावाबा नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे सापर्ट होलायलायदों नोंथांमोन दिनै आङो अराय समबो आं मिनि भिडिअ थिखाङोमोन नाथाय दिनै मिनिनाय मदावनो गैया रागा जोंनाय मदावसो जों ओंखारबोदों नोंथांमोन फैबाय लाफैबाय थिगैनो थाखो जोंनि बर' समाजानो जुदि गाज्रि मोनबा बयबो हमनो हादिया बयबो हमना जांख्रिनांगौ बयबो थांनायावथ' हादिया बयबो थांदोंना मालाय सेखा लालायदिबा एकदम दाननो फैथारदो लाजिनानै दानाबा आं बुंबासो खोनासंगोन ना कबिदिया बुंबासो खोनासंगोन आंखौ गिबाय दानाबा माने बेलेग रायजोआव थांनो हो अबे बेलेगाव थांनो एबार बैसागु हाबा बेबायदि लैखोननि मानसिनाव रावबो रायजोआ मिलायना जानो हाया इखौबो जों नागारा आंखौ लिडार होनो आं लिडारानोखा माथो जाखो बर' बिमानि लिडार जानो हाबाय बेबो बर' बिमानो नै बर' हौवाजों हाबा जानाय माबायदि ड्रेस गानो जों इफोरनि थाखायनो दावहा नांबाय दं नैनो सासेनिफ्राय 14 जन जालांबाय जोंनि गामियाव बिसोरो साला गाग्लाबनो हागोन ना सानदों हमना जानो जोङो नांलाय खमलाय जानो बोरा मानसिया बोरा आब' मानसिया गैला ओंखारलांबाय साबसिनफ्रावसो थांदों आबो थांदों बेखौ मिथिया मा बुंदोंमोन इयो मानि थाखाय जोंनि समाजनि खोथाखौनो आरो जेनेबा गाननाय जोमनाय आंनाथ' हारसा हौवाजों थांदों थिगानो आंहानि फिसाजोआ जे बिगुर गसायनांगौ ए खोथा नङा बिखौ बुंदो बिफाखौ लानानै मानो बुंबाय थानांगौ इयो गाज्रि बुंलांदों सटर जिए टिकेनर जिए एके थाकेले धरिब पारा ना मानि खाने खारनै जोंखौ
होगोन समाजाव थांनानै बुङो हमासनि खोथा बुंनाय माने इसोर मोदोमा साबाय इसोर हमास फोजों ना इसानि न'खरनि मानसिया बे आब'नि फिसाखौ माने बिराद गाज्रि बुंदोंनो जों इखौ माबानो फैदोंमोन दा न'खरनि मानसियानो गैयानो नोंथांमोन दा न'खरनि मानसिया गैयाबाथ' दा जोङो दोनथ'लायनो नांसिगोन आरो जोङो दोनथ'नाय जानाय नङा नोंथांमोन जोङो आब'खौ लेंहरगोन गिदिर मानसिफोरखौ लेंहरगोन लेंनानै बिनि मिमांखा खालामथारगोन जों आइजोफोरा ओइनो बयबो गोख्रों जाना दंखायो नोंथांमोन गारनायाव गैया अब्ला नोंथांमोन आंनि दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय गोजोन्थों